हाय एभ्रिवान खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबै मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो नै आंहा दा माइ लामखांबाय आरो नै सान्दुङा गोसाथार माइ लामग्रोबाय आङो सनाफोर मोजां मोनोबा लाइक खालाम आंनि चेनेलाव दिन्थि सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होलां दे सनाफोर लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै माइ लामनानै लाखांलायबाय रानबाय थाथोंसै मा सङो मा खावो बेखौनो एसे दिन्थिलांसैलाय आङो नोंथांमोननो नै आङो दा माइ लामखांबाय आरो सान्दुङानो बांद्राय गोसाबाबो दख्ला दख्लि साया गोलैबावदों दा सान्दुङा नांबा थाब रानसिगोन आरो नै दासो 9टा जादों नालाय दासो नांहां नाङाहां जादों आरो सान्दुं गोसाखा दामबा रानगोन लोगोफोर साहा फुदुंनानै लोंसै आंहा ओंखाम संनायनि सिगां साहा गोथाव गाइखेरनि साहा फुदुंनानै लोंसै ओमफ्रायसो ओंखाम ओंख्रि संनाय सुरु सापात एसेनोसै साहा फुदुंनाया जाबाय आंना लोगो साहाखौ लुखांबाय लोगोफोर साहा लोंनोसै गोथावनो गाइखेरनि साहा लोगोफोर नै साहा लोंखांनानै ओंखाम ओंख्रि संसै साहा लोंग्रोनोसै साहा लोंखांबाय आंहा लोगोफोर संनोसै एबार आयौ माइ लामनायाव दाउआ आयौ थैनोबो टस बोरै हाबजोबखो दा सोर गाज्रि गोजाहाय दाउआबो टस जुनाफोर नै एबार ओंखाम ओंख्रि संनाय खावनायखौनो नोंथांमोना एसे दिन्थिलांनोसै आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होलां फुदो लोगोफोर बिदिबा मा सङो मा खावो बेखौनो एसे स्राय दिन्थिलांसैलाय आङो लोगोफोर आं दालि जल खामब्रेंगाजों ना संगोन आरो ना हमनाय दङ फुख्रिनि ना लाबोनाय नायलांबाय था बिदिबा लोगोफोर दालि ओंख्रि संसै ओमफ्राय खोरदै ना संसै नै दालि सुहैसै आंहा नै संनोसै दालि सालि संजोबबाय दालि संनोसै दालि ओंख्रि हुस मायाव हाबबाय थायो लोगोफोरानो दालि रुनाया जाबाय आरो संख्रि हालदै होनानै दै गुदुं होनानै गोदौहोफिनसै आं मोजां मोनदों दालि गैया दिनै दालि जोबदों लोगोफोर मुसुर गोजा संसै गोखै ओंख्रियाव जानो हाखायो दालि गैयाबाबो खामब्रेंगा ओंख्रियाव खामब्रेंगा ना खोरदै होनो सारायावसो सामब्रामखौ एवना हरनोसै आङो लोगोफोरनो आं दा दालिखौ गोदौ होफिनबाय आरो थाव सेरना हरनोसै
फानलु फिसा फिसाथार फानलु बोरदोन फानलु एसे गिदिर हांगौखायाखै जोंहा फानलु बोरदोनसो होगोन आं ओंख्रियावनो सामब्राम सेरना होनोसै दालियाव मा मैगं बेददेर नागिरग्रा दोननो मानोथो संनांसिगौ नामाब्रा सामब्राम एवनाया जाबाय आरो थाव एवनाया थाव फुदुंनाया दालियाव होनो थाखाय दालियाव होनोसै लोगो जब्ब' दालिनि थाव सेरखांबाय एबार खोरदैजों ना संसै लोगोफोरनि आं खामब्रेंगाखौ हाखांबाय नाजों संनोसै एबार खामब्रेंगा ना लोगोफोरनि आं दा नाखौ फ्राय खालामग्रोबाय खामब्रेंगायाव होनो थाखाय एसे एवथ्रमग्रोबाय एवथ्रमनानै खामब्रेंगायाव हरनोसै आरो संनोसै सामब्राम थाव एरनानै हरबाय आरो लोगोफोर एवनानै हरबाय दसे गोदौबानो जासिगोन गोदौफुबायहाय दालिया आं दा खामब्रेंगा संसै आरो खामब्रेंगाजों ना लोगोफोर नै आंना दालि ओंख्रिया मोनबाय आरो दालि जला मोनबाय खोरदैजों ना बेबो मोनबाय आरो खोरदैजों ना गिदिर गासिबो मोनजोबबाय आरो मोननैबो लोगोफोर आंना खोरदै ना संदों बेबो मोनबाय गासिबो मोनजोबबाय आरो सनाफोर गासिबो मोनजोबबाय आंना सनाफोर दा दसे थानानै जानोसै गथ'फोर स्कुलनिफ्राय फैबा स्कुल गथ'वाखै गथ'फोरना दासो 12था जादों लोगोफोरनि आंहा ओंखाम खुरबाय खामब्रेंगा ना दालि जल ओंखाम जाग्रोनोसै लोगोफोर आंहा खुरखांबाय दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन सनाफोर बाय बाय